बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। रायजोआव गोदान SOP फोसावदों। गंबा जिल्लाफोरा आबुं लकडाउन। आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर बोनानै गोदान नेमखान्थि फोसावना होदों। गंबा जिल्लाफोरखौ सप्ता मोनसेनि थाखाय आबुं लकडाउन फोसावदों। गलाघाट, जरहाट, लखिमपुर, बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाफोरा गाबोननिफ्राय जागायनानै सप्ता मोनसेनि थाखाय आबुं लकडाउन थागोन। बे गोदान SOP खौ गाबोन 20 जुलाइ खालारनिफ्राय फालिनो नांगोन। मख'नो गोनांदि गवालपारा आरो मरिगाव जिल्लायाव महामारि कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर बोनानै लकडाउननिफ्राय बोखांनानै खायसे बिथांखिखौ रेहाय होदों। मरिगाव आरो गवालपारा जिल्लायाव सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय कर्फ्यू फोसावनाय जादों। दखान गलाफोरखौ फुंनि 5 रिंगानिफ्राय जागायनानै सानजौफुनि 12 रिंगासिम खेवनो गनायथि होदों। बेराफारसेथिं कामरुप मेट्र' जिल्लाखौ लाफानानै गं 27 जिल्लाफोराव फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम दखान गलाफोरखौ खेवनायनि गनायथि होदों आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय कर्फ्यू जागायनानै अखानायै फुंनि 5 रिंगासिम गोहोम गोग्लैगोन। सावस्रि मन्थ्रिया गुबुन गंसे जिल्लानिफ्राय गुबुन गंसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनायखौ आबुं बन्द' फोसावदों। नैथियाव दङ। बाक्सायाव 2 उन्दै गथ'साफोरजों लोगोसे 7 सिख्लाफोर आरो 15 सुबुंखौ रैखा खालामदों। बाक्सा जिल्लायाव लांखारनायनि जाथाया सोराङाव फैदों। बाक्सा पुलिसा 2 लांखारग्राफोरखौ हमनो हानायजों लोगोसे 2 उन्दै गथ'सा, 7 सिख्लाफोर आरो 15 हौवासाफोरखौ रैखा खालामदों। बाक्सा पुलिसा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै बे बाथ्राखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि 2 लांखारग्राफोरा 2 उन्दै गथ'सा आरो 7 सिख्लाफोर आरो 15 हौवासाफोरखौ गुजरात रायजोआव दैथायहरनो नाजादोंमोन। बे समाव बाक्सा पुलिसा आयेन बेरेखा लांखारग्राफोरनि साननायखौ फेलें खालामनो हायो। थामथियाव दङ। एम-बाथाखौ हमनो थाखाय 10 लाख रां बान्था फोसावदों। बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFनि दैदेनगिरि एम-बाथाखौ हमनो थाखाय बान्था फोसावनाय जादों। एम-बाथानि मुङा दायो आसाम पुलिसखौ खर'सा होदों। NIA एम-बाथाखौ मस्ट वान्टेड फोसावनायजों लोगोसे जायनो पुलिसनो एम-बाथानि खौरां होनो हागोन बिनो 10 लाख रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि गंब्रै जिल्लानि लाइमोनफोरजों लोगोसे सनितपुर जिल्लानिफ्रायबो सासे लाइमोनखौ एम-बाथाया गावनि आफादाव लाफादों। मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिनि सिगां थांनाय नभेम्बर दानाव एम-बाथा बिथाङा 2 सेंग्राफोरखौ लाफानानै फिन हाग्रायाव थांफिनदों। नाथाय दायो एम-बाथाया सिगांनिख्रुइ गोहो गोरा जाबाय, जायनि थाखाय आसाम पुलिसा खर' सानो गोनां जादों। साननैसो सिगां MP नब कुमार सरनिया बिथाङा NLFआव फ्राय 500 बर' लाइमोनफोरा हाबदों होनना बेरफुसार बिबुंथि लाखिदोंमोन। NIA बेखौबो बुंदों जाय सुबुङा एम-बाथानि खौरां होगोन बिनि सिनायथिखौ आन्दोआव लाखिनाय जागोन होननानै। ब्रैथियाव दङ। मैया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मआ कक्लाबारि बियाबनि LP, UP आरो हायार सेकेन्डारिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों सावरायज्लायदों। बे सावरायलायनायनि उनाव केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव एम-बाथा नब कुमार सरनिया आरो NLFनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। एम-बाथाया फिन गुबै दाहाराव फैफिनगोन होनना खौरां मोननाय जादों होननानै मिथिहोयो मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा। एम-बाथा आरो सरकारनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो दं होननानैबो फोरमायो मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा। बाथाखौ फैफिननानै गोख्रों राजखान्थियाव बाहागो लानो खावलायो बिथां UG ब्रह्मआ। बेजों लोगोसे बावैसो सान सिगां MP नब कुमार सरनिया बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों NLFआव फ्राय 500 बर' लाइमोनफोरा हाबदों होननानै बेरफुसार बिबुंथि लाखिनायखौ नंखाय होननानै फोरमायदों मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा। बाथियाव दङ। चिरां जिल्लानि बारग' NDP केडारफोरा बिटिआर गोरोबथानि सायाव गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायदों। गासै 40निबो बारा बारग' NDP केडारफोरा दिनै गोबां आयदाफोरखौ लानानै सरकारनिसिम दाबि दैखांदों। जेब्लासिम रन्जन दैमारि आरो गासै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDP केडारफोरा गवागौमानि बारग' NDPफोरा बिटिआर एकर्डखौ माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा आरो गैयाब्लाबो 15 लाखनिफ्राय 20 लाख रां अनसुंथाइ मोननांगौ। अब्लासो जोंनि जेसेबां बारग' NDP केडारफोर दङ अब्लासो थांनानै थानो हानायनि लामाया एसे जालांगोन होनना लोगोसे रोंगौथि थानाय बैसो खम बारग' NDP केडारफोरखौ डाइरेक्ट रौनिया हानजायाव सोनांगौ होनना दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम।
गोजोन्थों।